एलियनफोरनि ग्रहनि नुथाया मा? बिगियानगिरिफोरा गिबि खेबनि थाखाय माबा मोनसे गोसो बोनो हाथाव नागिरनानै दिहुनदों। बिगियानगिरिफोरा बावैसो मोनसे बायजोआरि ग्रहआव मोनसे आलादा रोखोमनि बरफ नागिरनानै दिहुनदों। बेयाव गोसो होथावना दि बेयो बरफआ जोबोद गोब्राब थासारियाव जोनोम जायो। बे बरफखौ 19 बोसोर सिगां नागिरनानै दिहुननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि एलियन ग्रहआव मोनसे आलादा रोखोमनि बरफखौ नागिरनानै दिहुनदों। नाथाय बिगियानगिरिफोरा 19 बोसोर सिगां बेनि इयुन रादाबखौ होदोंमोन। बे रोखोमनि बरफआ नोंथांखौ सोमोनांहोनो हागौ। बिगियानगिरिफोरा बेखौ मोननो थाङै प्लास्टिक आइस 7 बुंदों। सरासनस्रायै जायखिजाया मुवाया लाव-लाव, गोख्रों एबा गेसनि महराव थायो। नाथाय बिगियानगिरिफोरा बेनि अनगायैबो प्लाज्मा एबा बस-आइनस्टाइन कन्डेनसेटखौबो बरनायदों। बेजों लोगोसे बे मोनथामनि गेजेराव माखासे थासारि सोमजियो जायखौ प्लास्टिकनि थासारिबो बुंनो हायो। नेचारआव फोसावजानाय बे फरायसंनायाव बुंनाय जादों दि प्लास्टिकनि बरफआ सरासनस्रायै बरफनि रुजुनायाव जोबोद जानो थाखाय जोबोद गोब्राब थासारिनि गोनांथि जायो। बेखौ नोजोर होथावना दि बिगियानगिरिफोरा सिगाङाव फ्रान्सआव बेबादि अबस्थानि सोमोन्दै आनजाद नायदोंमोन जेराव दैखौ बारमण्डलारि नारसिनथाय आरो बिदुङा 327 डिग्री सेल्सियासनि नारसिनथायनि सिङाव खालामनाय जादोंमोन। बिगियानगिरिफोरा हाइड्रजेननि बे आखुखौ सिनायनानै प्लास्टिकनि बरफ स्निनि थाथायखौ सिनायनो हादोंमोन। बिजिरसंगिरिफोरा क्वासि-इलास्टिक निउट्रन स्केटारिं आदबखौ बाहायनानै 17 बोसोर गोजाम सानखांनायखौ रोखा खालामो जाय दैनि बे थासारियाव हाइड्रजेननि आखुखौ बरनायदोंमोन। बिगियानगिरिफोरा हमदांनानै लादोंमोन दि नेपचुन आरो बृहस्पतिनि अखाफोर इउर'पाजों लोगोसे गोबां गुबुन बरफ गोनां बाहागोफोराव बेबादि बरफ मोननो हागौ। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आर&बी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर आयदा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय मालामा जानाय जिउमा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।